मुनालाय संफैलाय लागोन दे लायखानांगो हेलौ एभ्रिवान बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दायो जोंहा बाजार बानायनो थांनो ओंखारदों आरोना मा लाबोनाय जायो नायनोसै मुनुबो थांगोन आंबो थांगोन हासबेन्डबो नायलांबाय थादो बयबो आथिङा मा मानदों नोंनालाय थाम्फै अरबाय नामा र' थाम्फै दङ बिरादनो बिफां सायाना थांसैना मुनु फै सान्दुं गोसा जागोन दा आरो टाइम जाबा थांसै सान्दुं गोसा जानोसैयानो थांगौमानियावनो मा लाबोगोनहाय मुनु अमा बेदर हो अमा बेदर लाबोगोन ना मुनु गाखोदो एखिजा थुदो ada akhirnya naik jaga rivi tuh mau berala halo Selo namun no kalar apa saya kira masalahnya đồ hay mẹ con nó năng cái năng nào मोनफैबाय लोगोफोर नै नगा दुन्दिया गंगार मस्ला सोर मा होनो लाबोबाय ओमफ्राय नै फल गोरलैथार नै नाजों संनोसै नाजों फलजों संनानै जानोसै ओमफ्राय नै थिंजा माबा मा होनो अमा बेदरखौ फ्राय एवना होनोसै ओमफ्राय नाजों फलजों संना होनोसै ओमफ्राय नै बिथिंजा सबायबो लाबोदों ओमफ्राय नै मुनुनो बेग टिक्लिक्लु लाबोदों जि फसायबायनो गथ'आ ना मुनु ओमफ्राय साथा गंसे बायना होबाय ना मुनु गरमथार जाबाय साथा नांगोन ना बबावबा थांबा हनै खानायखौ खेवजोबना लाबाय नाय खनसे नायनि आंबो बा नाय सेर नाय मेगनाव नांगोन दै गुड लाक ब दे टिपिदि बा अ माय गड sang दे इखि दुरुत लबि दै इखिनि लबि बा मालायसो गोदान गस्लायालाय मालायसो गोदान मुनुआ ओमफ्राय नै गस्ला गांसे मुनुनि सुना होनांसिगोन दायो गानहोनो गस्लाया कानिया मोजांथार थान्दानो नै ओंखायनोथ' लाबोबाय इखो ओमफ्राय आंहाबो गांसे लाबोदों नै मुनु आंनिखौ मोजां नुगोना नुवाखै गस्लाखौ नुदों थाल लागिसैना मरथ' मुनु iya सुना होनसै र' दायो गाननांगौ कालारखौनो मोजांथार नुनानै लाबोदों ओमफ्राय आरो थान्दाथारनै गानिया फुटिनि ना मुनुनियाबो फुटिनि आंनियाबो फुटिनि गांसे लाबोबाय आरोना लोगोफोर गरम बोथोरनि सानजौफुनि संखांबाय आंहा लोगोफोर नै फलजों नाजों संबाय लोगोफोर ओमफ्राय नै इथिंजा अमा बेदर फ्राय अमा बेदर गोजा एवबाय आरोना लोगोफोर मुनु अमा बेदर जागोन ना जाया हो ओइ दा कि लागियासे दसन mau dia dulu lah ini
ओंखाम ओंख्रि संनो दा नायाव आलु सिगिनि दा ओंखाम जानो हानाय नंला नोङो